मोनसे मोजां गिदिर खामानि मावदों बिथांमोना आंखौनिफ्राय हेफाजाब बिदोंमोन माने मैदेरनि बिराद समस्या दं बेयाव सा ओनसोलाव बिखेकखे जेरै हाजोनि खाथि खाथि जिखिनि गामि दं बेयाव खेथि मावनानै जायो जोंनि मानसिफोरा बेयाव माने मैदेरा फैनानै बिथांमोननि खेथिखौ बिराद नस्थ' खालामना गालाङो बेफोरखौ नुनानै जोंनि बे बरला एनजिअ'आ मोनसे टर्च लाइट माने रानना होनानो थांखि लादोंमोन बे थांखियाव बिथांमोना आंनिफ्राय हेफाजाब बिदोंमोन आं दिनै बे हेफाजाबखौ बिथांमोना आं दिनै होफैदों आरो जोङो थारैनो आं लोगो मोनबाय रायजो राजाफ्रा बहुद माने दुखु सुखु बिसोरनि खोथा बुंबाय बिथांमोना 6 मास दिनै खेथियाव थायो खेथि मावखांनायनि उनाव बिसोर सानसेयैनो 10 मिनिट 15 मिनिटआवनो बिथांमोननि खेथिया नस्थ' जालाङो बेफोरखौ नुनानै जों दिनै माने बिथांमोननो जों बोरै हेफाजाब होगोन बेनि सायाव जों दिनै गुवारै बिथांमोननि सुखु दुखुजोंबो सावरायनाय जायो सावरायनानै बिथांमोननि उननि भबिष्यतआव जों बोरैहाय माने सहाय खालामनो हागोन बेखौबो बिथांमोननो जोङो रायलायदों रायलायनानै दिनै बिसोर बिहेखे जोंनि मैदेरनि समस्या मैदेरखौ जों बोरैहाय जेनेबा जोङो फेन्सिं होनो हायोब्ला बिथांमोननि खेथि बाथियाव फैनो हानाय नङा बेफोरखौ बिथांमोनहा जोंनिफ्राय जोंखौ खावलायदों सरकारनिफ्राय बोरैबाफोर जुदि रायलायनानै लाबोनानै जोंनि बे एरियायाव माने सा ओनसोल एरियायाव माने बर्डार खाथि थानायफोरखौ गासैबो फेन्सिं होनानै मैदेरखौ जुदि फैहोनो हायाब्ला बिथांमोननि खेथि मावनानै जानाया माने बिथांमोननि भबिष्यतनि जि माने मोन्थाय बे मोन्थायखौ मोनगोन खेथि मावनानै मोननायखौ बेनि थाखाय बिथांमोना जोंखौ आर'ज खालामदों आरो थारैनो नंमारगौ मैदेरा सानफ्रामबो न' खाथियावनो फैयो न'आव फैनानै थायो दा दैज्लां समाव दा बर्थमान खेथि दङ बे खेथियाव फैनानै जानो थाङो दा बिथांमोना तुलसि न' दङ आरो सरकारनिफ्राय बिथांमोना मोनसे आर'ज गाबदों जुदि तुलसि न' जुदि गिदिर जुदि लुनानै होयोब्ला खेथि मावनायनि गेजेराव बिथांमोना बेयाव थानानै मैदेरखौ होखारनो थाखाय बिथांमोना मोनसे राहा मोनो दा बेखायनो सरकारनिफ्रायबो बिथांमोना आर'ज गाबदों हायोब्ला सरकारा जुदि तुलसि न'खौ बानायना होनो हायोब्ला सरकारनिफ्राय मोनसे आवेदन खालामदों आरो मोनसेया जाबाय मा फेन्सिंखौ जुदि होना होयो हायोब्ला बिसोरनि बे हाजो थानाय जेसेबां बे गासैबो खेथि मावनानै जाग्राफोर न'आव मानसिबो थैनाय नङा न' बांबो बायनाय नङा खेथिबो नस्थ' जानाय नङा बेखौ जों नुदों आरो एग्रिकालसारनि सायाव बिथांमोना बर्डाराव थानाय हिसाबै बहुद माने सुबिदाफोरखौनो मोनाखै होननानै दिनै बुंदों दिनै बिथांमोना सरकारनिफ्राय मा आसनि मोनो एग्रिकालसार माने खेथियकफोरनि सरकारनि स्किमफोर बिथांमोना दिनै मोनसेबो मोनाखै होननानै बिसोर दुखु फोरमायदों आं बेखौबो आङो सरकाराव थानाय जायफोर दैदेनगिरिफोर दं बिथांमोनखौ आं खावलायनो नागिरदों बर्डाराव थानाय सुबुंफोरखौ एसे नायनानै बिथांमोननि सुबिदाफोरखौ जुदि होयोब्ला निस्सय जों बेयाव थानाय मानसिफोराबो जों रैखा मोनगोन होननानै बिथांमोनखौ आं खावलायहरदों जेंनाया बेल' नङा बेयाव गोबां जिथु जेंना दंबावो जिथु दिनै लोंग्रा दैनि जेंना बेबो दिनै सुस्रांजायाखै बे बिथिङावबो नोंथाङा सासे समाज सिबियारि हिसाबै फैबाय थानाय समाव माबायदि आं बेयाव नुबाय माथ्र खेथि बाथिनिल' नङा जा बिथांमोननि बर्डाराव थानाय माने दै लोंनायनि समस्या 1 नम्बर दं बिथांमोननि स्कुल लामाया हाबथावा फैथावा आरो बिथांमोननि स्कुलनि अबस्थाफ्रा दिनै मोजां नङा आरो हेल्थ सेन्टार माने बेफोरावबो मोजां नङा गथिखे जेबो जोङो बुंनो थाङोब्ला दा बर्डाराव थानाय मानसिफ्रा जेबो डेभेलप जायाखै होननानै माने बुंब्लाबो गाज्रि जानाय नङा दिनै सोरबा लिडारफ्रा बुंनो हागौ बहुद खामानि मावदों होननानै खिन्थु जों प्रेक्टिकेल जुदि गाहायाव फैयोब्ला जों नुनो मोनो ज'नो जायाखै आं दा बेखौनो आंनिफ्राय जुदि आं सासे समाज सिबियारि हिसाबै आंनिफ्राय जि कमेन्ट दं आं बेखौनो रायजोफोरनो जि हायो एसे एनै आं सहाय खालामबोदों आरो फैबाय थानाय समाव जुदि आंबो जुदि बबावबाफोर जुदि खामानि मोनोब्ला खामानि दामानि जुदि जायोब्ला आंबो रायजोनि बेबायदि अभाब अभियोगखौ जुदि सुफुंनो हागोन होननानै आं रायजोफोरनो खोथा होदों आरो फैबाय थानाय समफ्राव जुदि बोरैबाफोर जुदि लामाफोर मोनोब्ला आं बिथांमोननि समस्याफोरखौ आं सुफुंगोन आरो सोरबाफोर जोंनि राजखान्थिनि गिदिर नेताफोरखौ जुदि दैदेनगिरिफोरखौ लोगो मोनब्ला बिथांमोननि असुबिदाफोरखौबो आङो बुंनानै होगोन होननानै आं बिथांमोननि आसा होदों नंगौ जेब्ला जोङो नैबे जोंनि सा ओनसोलाव थानाय नैबे जोंनि कालिंदुवार हाग्रामाजों नांजाबनाय एबा भुटान नैबे बे बर्डारजों नांजाबनाय जिफोर गामि आरो बे गामियाव जि मैदेर आरो मानसिनि गेजेराव जि दाङाबाजि बियो खनले जाफ्लेबाय दंमोन आरो बियो दानि गोदान समस्या नङा बियो बोसोरै जाफ्लेबाय थानाय समस्या बावैसो समनि सिगां माने हाग्रानि मैदेरा फैनानै गामिफोराव बेबायदि गोबां सुबुंफोरनि न' बां एबा आबादथिलिफोरखौ बेबायदि जालांदोंमोन नस्थ' खालामलांदोंमोन दा बेखौ समस्याखौ नुनानै जोङो जोंनिनो सासे उदालगुरिनि जे सासे गोख्रों एबा राफोद समाज सिबियारि बिथां मिनन मोसाहारि सार बिथांनियाव जों बे समस्याखौ लानानै थांबाय आरो बिथांजों जों रायलायबाय रायलायनायनि गेजेरजों बिथांजों खावलायबाय जे दायो आबादनि सम आरो दायो बयबो गावनि आबादखौ रैखा होनो थाखाय साफ्रोमबो मानसिया माने बेबायदि हानजायै बिदि टंसि न'
टंसि न'आव थानानै मैदेर नेयो बेनिखायनो जों खावलायबाय सार बेबायदि टर्च होयोब्ला नोंथाङा बे मैदेर नेग्राफोरनि थाखाय माने जथेस्थ' माने सुबिदा जागौमोन खाबु जागौमोन अननानै हायोब्ला नोङो बेखिनिखौ जोंनि बे सा एरियानि ओनसोलखौनो नोंथाङा दान खालामदो होननानै दा बिथाङा जोंनि बुंनायखौ बिथाङा नाजावबाय आरो नाजावनानै दिनैनि सानावहाय बिथाङा बे टर्चखौ बिथाङा नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरनो राननानै होबाय बेनिखायनो जों बरला एनजिअनि जानानै गोबां जों बिथां समाज सिबियारि मिलन मुसाहारि सारखौ जों रोजा रोजा साबायखर बावदों आरो जों आसा खालामदों बिथांनिफ्राय जोङो बेबायदि इयुनावबो बेबायदि बिथांनिफ्राय जों खाबुफोरखौ जों मोनगोन होननानै समस्या बेल' नङा समस्या गोबां दङ नोंथांमोननि ओनसोलाव बे समस्याखौ सुफुंनो थाखाय एनजिअ हिसाबै नोंथांमोना माबायदि खामानि मावगोन नंगौ थारैनो बे समस्यायाव मैदेर आरो मानसिनि गेजेराव जे दाङाबाजि बेल' समस्या नङा जोंनि सा ओनसोलाव बेबायदि गोबां समस्या दङ दैनि समस्या सोलोंथाइनि समस्या गेलेनायनि समस्या बेबायदि गोबां माने समस्या बेनिखायनो जों सानदों जोंनि बरला एनजिअ जानानै बेफोर गासै बे सारियावहाय जिफोर समस्या दङ सोलोंथाइनि समस्या लोंग्रा दैनि मैदेरनि समस्या हान्था मेलानि समस्या स्पर्ट्सनि बेलायाव होन सोलोंथाइनि बेलायाव होन बेबायदि फिसा फिसा जेफोर समस्या बे समस्यानि सायाव जों खामानि मावगोन आरो हानायखिनि बे ओनसोलनि रायजोफोरनि थाखाय जों मोजां खामानि मावलांगोन होननानै जोङो थांखि लादों आरो जों आवगायलांबाय थागोन दिनैनि बे जि टर्च लाइटनि बितरन बा राननायनि खेथ्रआव जे बरला एनजिअ आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय लोगोसे आरो जाय सारा मिलन मुसाहारि सारा जोंनो मैदेरनि बा टर्चखौ रानना होदों बेनि थाखायबो बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय बे जोंनि सा ओनसोलाव जे मैदेरनि हरखाब माइ जानाय एबा गय सिफायनाय एबा बायदि बायदि बिफानाव बिथांमोना एनजिअखौ गोदानै जिउ होनानै दिनै जोंनि बे सा ओनसोलखौ नायफिननायनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय लोगोसे आरोबाव जों रायजो राजाफ्राबो बिथांमोननिसिम मदद होगोन होननानै जों आगान सुरबाय जिखुनु खेथ्रआवनो बिथांमोनखौ जोङो मदद होनानै आरोबाव दिनैनिफ्रायबो आरो बांसिन बिथांमोना बेबायदि जोंनो मदद होनो हाथों आरो सरखारनिफ्राय जों मिन्थियैखौ मिन्थिहोनो हाथों आरो सार मेनन सारा जिहेतु बुंदों जे एग्रिकालसारनि बिथोराव मा फैयो मा फैया बेखौ मिन्थियैखौ बिथांमोननि बे जोंनि बरला एनजिअआ जोंखौ मिथिहोनानै जोंनि बे मावनाय दांनायाव आरोबाव रोंखा राखा खालामनो हाथों आरो जों मोननो गोनांखौ जों मोनबाय थानो हाथों दिनैनि बे आंनि बे फंनैसो बिबुंथि समाजनि थाखाय लानो होनायाव आं बेखिनिखौनो बुंनानै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों